केवल हुगो थानाय केवल स्कुल थानाय केवल अफिस थानाय केवल तांनगो थानाय हायने बगै जों फानथनलायजाक जतन जों ताय हबुङाय प्रग्राम खालिया लेमनो कयनाय नि नाम चयो जेफ्रो नो प्रग्राम खायो प्लीज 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 नों हबुङाय प्रग्राम ता खायजा बायदि नों सारगुन खायदि नों सावदि दिनि आमथरे ताखुंता बुक संनो हबुङाय प्रग्राम खायगांगै आनि बलस नि बलस जों जतनि लस केबो थु माथुया केबो मासाया दिनो जागाव साबन चिरिखौ साबलाया दिनो जागाव जे प्रग्राम ने बर सिबिजा ने खाय दङ कामियो तेबो चिने बुरा ब्रचिरो दङ बर माथुया मासाया बर कस्तङै दङ बरनो जों मान नासिकताय जे परिनै बरक जे परिनै बुखु ताखु बरनो जों माना सिगनाय जों रसामुं रसाबै तंथमा बे सिमबै चिनि सालपाया जरापाया तंथपाया साथपाया हायने बगै आं लेमनो कयनाय लेमन बेजों खारथांगा नों जे जागा तङै चिनो कखनाय तंगो गागां ननो रिक्वेस्ट खैनाय निनि आमचयो आं ताबुक दिनि सासे निनि आमचयो आं प्रग्राम खायफैबेनि 94 95 नि सिमा आं निनि आमचयो प्रग्राम खायथांजाक निनि काका निनि मामा निनि बाबा निनि मा बरक जेफ्रु सिक्ला सिक्ली हायकबा फानथनै रसामुं मोसामुंना हामजागै जोंनो देंगि तुमुखा आफरोचिबो जों निनि कामे प्रग्राम खायथांजाक बाट चिनि रिजाल्ट जों ताबुक जरतै 0 जों मानो चिनि आउटपुट हायने बगै आं ननो कयनाय नों सार्कुलेट खायरेदि नोटिस खायरेदि निनि कामियो हबुङाय प्रग्राम खायमांलाक महैनै हायने बगै आं ननो कयनाय तै कयनाय नाय तंनाय